बेलेग हिनजावफोरजों रिल बनायनायखौ आं हिनजावा सेयारसो खालामना होयोलै। आंनिया सेयार खालामना होयो। आंनियाथ' हिनजावखौ बुंखायो आं, ओरैबायदि बुङो, आंनि लामा सुंनायाव माब्लाबाबो हेंथा दाहो, नङाबा नों गोजान जाखा। डाइरेक्ट बुंखायो आं, ओंखायनो जेबो बुङा गिनानैनो। नोंसोरनाथ' बिदि जाबाय होनबा, होमबा आं हिनजावनि सायाव जागोन जाहैबाय आरो। नोंनिया हिनजावा हामा मोना, नोंनियाबो गोसथोनाया गाज्रि मोना, आंनिया गोसथोनाया माबा गाज्रि मोनो। आं हिनजावनि सायाव जागोन जाहैबाय आरो। मोनसे खोथा बुंनो आं ना, नोंथ' सिखाव खालामनानै जानो थाङाखै, नोंनि टेलेन्टखौ श' खालामनायावसो मोनगोन नोङो। बेवहायलाय मानो इसिबां दुखु जानांगौ बे हिनजावा? फट' लानाय आन्थायावनो। फटक लानाय हिनजावनो।